खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं मैया शुक्रबारखालि क'क्राझार जिल्लानि कसुगाव ओनसोलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा नुजाथिफैनानै बिजेपिनि मावथि सोद्रोमाफोरजों नुजाथिना बाथ्रा सावरायफैदों होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा सराइबिल, जमदुवार आरो कसुगावनि बिजेपिनि मावथि दैदेनगिरिफोरजों फैबाय थानाय लकसभानि एमपि बिसायख'थिनि सोमोन्दै सावरायफैदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि बिपिएफनि बिजाथिया थांनाय एमसिएलएनि बिसायख'थियाव जेनखानायसो आरो गावसोरनि बिपिएफनि खुंनाय समावबो जेबो जौगानायनि खामानि मावनो हायाखै होनना इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारिया थांनाय समनि एमएलए बिसायख'थियावबो देरहादों आरो बिथाङानो एबारनि फैबाय थानाय बिसायख'थियावबो देरहागोना रोखा जाबाय होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि बिपिएफ दोलोनि खुंथाय समाव रायजो राजाफोरखौ थगायनाय, सोबख'नाय, जाख्ल'नाय बायदिफोरा जाबाय थादोंमोन। लोगोसे रायजो राजाफोरखौ नायख्लेंनाय जादोंमोन। नाथाय दा इउपिपिएल सरकारनि समाव बेफोरबायदि जेबो गैला। बेनि थाखायनो दिनै रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोखौ बोजबना लादों आरो अनसायदों होननानैबो बे सावरायलाय हाबाफारिनि गेजेरजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। नैथि रादाबाव दं श्रीरामपुराव गान्जा बोखांनो हादों। क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुर महकुमानि गसाइगाव सेराव गंसे गारिनि दोनखुमानाय खथाफोरनिफ्राय 47 किल'ग्राम गान्जा बोखांनो हादों। खौरां बायदिब्ला आसाम पुलिसनि मोनसे हानजाया श्रीरामपुराव गंसे गारिखौ हमदोंमोन आरो उनाव नागिरनाय अपारेशननि समाव दोनखुमानाय गान्जाखौ बोखांनो हादोंमोन। नाथाय बे फालांगियाव सोमोन्दो थानाय 3 सुबुंखौ खानाय जादों आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं रायजो बिजेपिनि सा 15 स्टार केम्पेइनारफोरनि मुंखौ गनायथिनि थाखाय दैथायहरदों। आसामाव मोन 14 लकसभा मासिनि थाखाय बिजेपिनि स्टार केम्पेइनारफोरनि फारिलाइखौ बिसायख'थि आय'गनो दैथायहरनाय जादों। बे फारिलाइयाव गासै सा 15 दैदेनगिरिफोरखौ गनायथिनि थाखाय स्टार केम्पेइनारफोरनि मुं दैथायहरनाय जादों। बे फारिलाइयाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमेन्त बिश्व शर्मानि अनगायैबो रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताबो दं। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि बिसायख'थि आय'गजों गनायथि होनो थाखाय दैथायहरजानाय फारिलाइयाव मिरु मन्थ्रि आरो डिब्रुगड़ लकसभा बियाबनि बिजाथि सर्बानन्द सनवालबो दं। बेबादिनो मिरु मन्थ्रि रामेश्वर थेलि, मन्थ्रि रन्जित दास, डक्टर प्रनज पेगु, पीयूष हाजरिका, जयन्त मल्ल बरुवा, अशोक सिंघल, बिमल बरा, एमपि मल्लभ लोचन दास, राजदीप राय, पवित्र मार्गारिटा आरो सफ्रा बानियाबो बे फारिलाइयाव दङ होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं सुबुंफोर गाखोनाय बासआवनो गुलि गावदों। मिथिनो मोननाय जादों दि मैया आसामनि धुबरी जिल्लानि फानबारिनि राजालामायाव खारफुबाय थानाय बासआवनो सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावदों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे बासआव गरनै गुलि नांनायनि जाउनाव बासनि ग्लासआ बायनानै गासै 3 सुबुंफोरा जखम जादों आरो जखम जानाय सुबुंफोरखौ धुबरी मेडिकेल कलेजाव थिसननाय जादों होनना खौरां मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बासआ सापटग्रामनिफ्राय फैदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।